बे अख्राङाव बैसां लुनायनि अनगायै जेबो नङा बियो बैसांखौ लुयोबा नोङो हानिफ्रायनो लुनांगोन अख्राङाव लुनानैथ' जेबो जाया आसल बाथ्राया बेनो जे दिनैहाय बिपिएफ हिसाबै दिनै चन्दन ब्रह्मआ इउपिपिएलआव फैनाय लोगो लोगोनो गोबां जायगायाव दिनै बिपिएफआ लांदां जानो हमदों बिथांमोना जिर' जानो हमदों बिथांमोननि प्राइमारि कमिटि ब्लक कमिटिफ्रा दिनै खामानि मावाखै आरो मावनायबो नङा जों बेखौ नुहुरदों हानायमानि दिनैहाय जोंबो बिपिएफनि जिखिनि बिबानगिरिफोर दं बिथांमोनखौ जोङो जोंनि फारसे लाबोदों आरो बिथांमोना आग्रहबो जादों दा बेनिखायनो देरहानायनि अंकआ जोंनियावसो दङ मानोना रायजो राजाफ्रा भुल बुजिनो नाङा जे 25 जन एमसिएलए दं बिनिनो 9 जनाल' बिपिएफआव दङ 7 जन एमएलए दं बिनिनो सासेल' एमएलएआ बिपिएफजों दङ 6 जन एमएलएआनो दिनैहाय इउपिपिएल बा बिजेपिनि आरो नोङो 16 जन एमसिएलए दिनै खावसेया बिजेपि खावसेया इउपिपिएलनि दा बेनिफ्राय जों नुयो जे नोङो सासे एमसिएलएआव जुदि 20,000 खरि जों लायो होमबा नोङो 16 जनाव बेसेबां जाहैखो 3 लाख नोङो 20,000 फैखाबाय ओरैहाय नोङो 6 जन एमएलएआव नों नायबा नुगोन जे 50,000 खरि जुदि लायोब्ला होमबाना बाव 3 लाख दंखायो बे 3 लाख बेसेबां जाखो 6 लाख दिनैहाय इलेक्सनावनो कास्टिंआनो नोङो 70%सोल' जानो हाखागौ थांनाय दाख्लैफोरनि इलेक्सनखौ नायोब्ला दा होमबा 70% कास्टिं जायोबा 14,70,000नि गेजेराव नोङो 10 लाखसोल' कास्टिं जागोन थ' 10 लाखनि गेजेराव जों 6 लाख मोनखायोबा खाम्फा बरगयारी बिथाङा बिपिएफनि बिथाङा बोरैहाय नोङो 70% भट मोनगोन फालाय 70%आ जोंजोंसो दङ आरो जोङो बेखौ 75%सिम जों लांनो हायो नामा बेखौ नाजाबाय थादों बेनिखायनो रायजो राजाफ्रा सोरनिबा बुंनायाव गोरोन्थि माने बुजिनो नाङा जे दिनै देरहानायनि अंकआ दिनै एनडि हिसाबै दङ आं बेयाव दङ बिजाथि महरै आरो बेसो देरहागोन गुबुन रावबोआनो गुबुन पार्टिनिफ्राय गोबाङानो दिनै इउपिपिएलआव जयेन जादों दा नोंथांखौ हेफाजाब होनानै खालामदों दा गुबै जाहोना मा जाहोना बेनो जे दिनै सरकारा जोबोद मोजां खामानि मावबाय थादों बेयाव गोजोन थासारिबो लाबोबाय गोजोन थासारि लाबोनानै जों गावगाबागाव साननो हानाय मावनो हानाय उदां मोनसे थासारि फैबाय फरायसाफ्रा दिनैहाय मोजां मोनसे थासारि मोननायनि थाखायनो दिनै चिरां जिल्लाया थांनाय बोसोरावबो नोङो फार्स्ट पजिशनखौ लाखिनो हादों मेट्रिकआव देग्लायबो बे एखे पजिशनखौनो जों लाखिफिननो हादों दिनै लासै लासै स्कुल कलेजफ्रा दिनै साबखांबोदोंसै फरायसाफ्रा दिनैहाय गोसो होनानै फरायनो लादोंसै दिनै आसाम सरकार बिटिआर सरकारा थाइसे थाखा लायाजासे दिनै साख्रि होदों बे खार'नावनो दिनै लाइमोनफ्रा बिसेसकरि माबा मोनसे भटिं माबायाव जुदि सोलायनाय लाबोयोब्ला लाइमोनफोर आरो आइजोफोर दिनै आइजोफ्रा नोङो अरुण'दय आसनि जब कार्ड मोनबाय माने आयुष्मान कार्ड मोनबाय गियान सोरां बिथांखि माइनाव सोरां बिथांखि आइ अनसाय बिथांखि बे बिथांखिफोरजों समाजनि एखेबारे जोबथा सासे सुबुं जाय माने बेनिफिसियारि दं बिथाङाबो दिनैहाय सरकारि आसनिनिफ्राय मोनसेल' नङा सासे न'खरावनो सासे मानसिनावनो 2-3 बेबायदि आसनिया सहैदों जायनि थाखाय भटार रायजोफ्रा दिनै इउपिपिएलनि फारसे एनडिएनि फारसे फोथायनायखौ लाखिदों बिश्वासखौ लाखिदों आरो एनडिएनि पक्षआवनो भट होनो बिथांमोनहा दिनैहाय आग्रह जादों बेनिखायनो फैबाय थानाय बिसायख'थियाव गुबुन सोरबा देरहानायनि बाथ्राया ओरैनो बिथांमोना बुंगारनानै लानो हागौ सैथो बाथ्राया बेसोदि दिनै बेयाव जोङो 70% भट शेयारखौ जों मोनगोन आरो बेबायदिजों जोङो गोबां डिफारेन्सआव जों देरहागोन बिसायख'थि जोबखांनायनि उनाव बिपिएफ हान्जाया थाहैगोन ना थाहैया जोंथ' नुदों जे दिनैहाय जायफ्रा दिनै केन्डिडेट जादों बा बिपिएफनि गिबि सारिनि दैदेनगिरिफोर दं बिथांमोनहाबो फैगोना रोखा अलरेडि बुंनानै दं जे माने एमपि इलेक्सनाल' जोबथोंसै एमपि बिसायख'थियाल' जोबथोंसै बिनि उनाव जोंबो एखे जायगायावनो जों फैसिगोन बे बाथ्राखौ दिनै जायगा बुंदों बेनिखायनो जोंहा फोथायनाय दङ जे बिथांमोनहा थारैनो माने रिजनेल पार्टिखौ लानानैनो बिथांमोना निस्सयखै बाव सामिल जाफैगोन आरो बेबायदिनो फैबाय थानाय समाव आगान सुरलांगोन गोजोनथाव खौरां बाजास्पाइक गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहुएन ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजास्पाइक लानो हागोन दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहुएन ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन
बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि, 2 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबेल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 600039878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।